Hello bro. Sir. सार दिनै नोंथांमोननि जे फरायसालियाव मा हाबाफारि जादों? गिबि गिबियावनो नोंथांमोन प्राइम 24 हेडलाइन्स आरो बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोयै बरायना लाग्रोबाय। दिनैनि हाबाफारिया जाबाय जों बिदाय सान खुंनाय जादों दिनै जायफोर जि थाखोआव जों फरायसालिया नैबे 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव होनो थाखाय थियारि जादों बिथांमोनखौ जाहाथे माने बे मेट्रिक आनजादाव मोजां उथ्रिसार जानो हायो बेनिखायनो बे क्लास 9नि फरायसालिफोरा बिथांमोनखौ बिदाय बावदों लोगोसे जोंबो फोरोंगिरि सारमोनाबो हेफाजाब होफानानै दिनैनि फुंनिफ्राय जोङो माखासे कालचारेल प्रग्राम लादों जेरै आर'ज मोनथिना आर'ज निफ्राय हाबाफारिनिफ्राय लानानै जोङो बरायनाय बिबुंथिजों लोगोसे जोङो मोसानाय दामनाय देनाय लोगोसे जोङो फोरोंगिरिफोरनिबो माखासे बिबुंथिजों जोंनि बे एसएमसि कमिटिनि बे आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालिनि एसएमसि कमिटिनि जा प्रेसिडेन्ट सार नेहाथारि बिथांमोना दंफैखायो जोङो दा दिनैनि हाबाफारियाव गथ'फोरखौ फरायसालियाव जों बोसोन होनायजों लोगोसे जे मेट्रिक थाखोआव बोरैहाय फरायबा बोरै मा आयदायै फरायबा जाहाथे माने सेथि थाखोआव उथ्रिनो हागोन लोगोसे जोंनि आसामाव जाहाथे जों बे फरायसालियाव मोनसे मुंदांखा नामखौ मोननो हागोन बेखौ जोङो दिनैनि बे बिदाय फोरबोजों लोगोसे जोङो माबालायनाय जादों बिबुंथि गेजेरजों जोङो फोरमायनाय जादों आरोखि। बे नोंथांनि फरायसालिखौ कलेजाव आपग्रेडसन खालामनायनि बाथ्रा सानदों बेनि सायाव जोङो देग्लाय 2022 बोसोरावनो जोङो आर्ट्स आरो साइन्स स्ट्रिमखौ जों मोननै आयदाखौ लानानै 40 फरायसाफोरखौ जों लानानै जों देग्लायनि क्लास 11खौ जों जागायनो आखायाव लाबाय इतिमধ্যे जोङो बेनि थाखाय जोङो फोरोंगिरिफोरनिबो माखासे नांगौ जानायालाय जों फोरोंगिरिफोरनिबो डकुमेन्टफोरखौ जों लालांबाय बेखौ जागायनो जों सियर जाबाय मानो होनोबा जोंनि आबहावाखौ नायनानै सिभिल साफोरनि जिथु थासारि बेयाव मोजां फरायसालि कलेज आयदानि मोजां फरायसालि गैया दा जि दोङोबाबो बे गभर्नमेन्ट दोङोबाबो जों एसेबां फिथाइखौ जों मोजां नुनो मोनाखै बेनिखायनो जोङो दा देग्लाय बोसोर जोंनि फरायसालिनिबाबो जाहाथे क्लास 11, 12 आयदायाव उथ्रिसार जानानै जाहाथे बुहुमाव जाहाथे बे फरायसालि बे सिभिल साफरियावनो फरायनानै जोंनि बे आहम बाराय बाथौ इंलिस सिनियर सेकेन्डारि स्कुलावनो फरायनानै जाहाथे बेनिफ्रायनो जोङो डक्टर इन्जिनियार ग्रेट बिजनेसमेन बा थिग बेबायदिनो गुबुन माने बादायनाय माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोरावबो जाहाथे बे फरायसालिनिफ्राय फरायनानै जाहाथे बाहागो लानाय बेखौ जों आसा फारियो आरो मोनसे गोजोनथाव खौरां आं बेबो बुंनो सानदों जे जोङो देग्लाय बोसोरनो गुवाहाटीनिफ्राय जों आकाश इन्स्टिटिउट अफ साइन्स एन्ड डक्टर आरो इन्जिनियारनि कचिंखौबो जों लाबोनो थाखाय आवगायबोदों। बेजों लोगोसे आरो गुबुन माबाफोर भकेसनेल ट्रेनिङा देग्लाय आङो ओरैबायदि सानदों माने जिहेथु जोङो बे एप्रिल 1 थारिखनिफ्राय जाहाथे गोदान बोसोरा जोंनि गोदान माने बे इडुकेसन कारिकुलाम प्रग्रामा जागायगोन आङो गिबियावनो बेखौबो खावलायनो लुबैदों जाहाथे जोङो एप्रिल दान हाबनाय लोगो बैसागोनि मोजां मोनसे मिथिंगानि जिथु महरखौ लानानै जोङोबो फरायसालिनिफ्राय जों देग्लाय बैसागो बरायनाय हाबा बे हाबाफारियाव जोङो 100 फरायसालिफोरखौ जोङो माने बैसागो बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जों थिग थियारि जादों लोगोसे खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा दामनाय लोगोसे बिदिनो गुबुन माने आयदायावबो जोङो देग्लाय माने सोलोंथाइखौ होनो थाखाय जोङो आवगायबोदों।